बरपेटा मिउजिक श' अर्गेनाइजेशननि बानजायनायाव विन्टार मिउजिक फेस्टिभेल खुंनो लाहार फाहार। बोहैथि बोसोरनि फैगौ 1 फेब्रुआरि सनिबारखालि बरपेटानि मिनि स्टेडियामाव खुंनाय जागोन विन्टार फेस्टिभेल। बेलासिनि 3 रिंगानिफ्राय खुंनो गोनां विन्टार मिउजिक फेस्टिभेलनि हाबाफारियाव आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि दिप्लिना डेकाजों लोगोसे गुबुन गुबुन मुंदांखा मेथाइ रोजाबगिरिफोरा बाहागो लागोन। सानसेनि हाबाफारिजों खुंनो गोनां फैगौ 1 फेब्रुआरि सनिबारखालि जानो गोनां बे मिउजिक फेस्टिभेल हाबाफारियाव गोसो गुदुं रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानायजों लोगोसे रंजाफैनो बरपेटा मिउजिक श' अर्गेनाइजेशननि फारसेनिफ्राय खावलायदों। मख'नो गोनां बाथ्रादि 1 फेब्रुआरि सनिबारखालि जानो गोनां मिउजिक फेस्टिभेलाव बाहागो लानो एबा हाबनो थाखाय साफायाव 300 रांनि टिकेट लानांगोन आरो बे टिकेटखौ नोंथांमोना अनलाइननि गेजेरजोंबो मोननो हागोन। अनलाइनाव टिकेट लानो गोसोब्ला 8638580144 मबाइल नम्बराव जगाजग खालामनो हागोन। बरपेटा मिउजिक श' अर्गेनाइजेशननि बानजायनायाव विन्टार मिउजिक फेस्टिभेल खुंनो लाहार फाहार। बोहैथि बोसोरनि फैगौ 1 फेब्रुआरि सनिबारखालि बरपेटानि मिनि स्टेडियामाव खुंनाय जागोन विन्टार फेस्टिभेल। बेलासिनि 3 रिंगानिफ्राय खुंनो गोनां विन्टार मिउजिक फेस्टिभेलनि हाबाफारियाव आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि दिप्लिना डेकाजों लोगोसे गुबुन गुबुन मुंदांखा मेथाइ रोजाबगिरिफोरा बाहागो लागोन। सानसेनि हाबाफारिजों खुंनो गोनां फैगौ 1 फेब्रुआरि सनिबारखालि जानो गोनां बे मिउजिक फेस्टिभेल हाबाफारियाव गोसो गुदुं रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानायजों लोगोसे रंजाफैनो बरपेटा मिउजिक श' अर्गेनाइजेशननि फारसेनिफ्राय खावलायदों। मख'नो गोनां बाथ्रादि 1 फेब्रुआरि सनिबारखालि जानो गोनां मिउजिक फेस्टिभेलाव बाहागो लानो एबा हाबनो थाखाय साफायाव 300 रांनि टिकेट लानांगोन आरो बे टिकेटखौ नोंथांमोना अनलाइननि गेजेरजोंबो मोननो हागोन। अनलाइनाव टिकेट लानो गोसोब्ला 8638580144 मबाइल नम्बराव जगाजग खालामनो हागोन।